दा बुंनांगौ रावथ' गैया अकस्मात दिनै दहाय फुंनि 3:30 आंनाव मोनसे टेलिफन थांदों बे टेलिफना जेला फुङाव गाबो होमब्ला आंना मिसेसआ बुंदोंमोन बे टाइमाव टेलिफन फैदों माबा मोनसे बहाबाफोर माबा मोनसे खैफोद जाबाय नामा फनखौ दैखां नायबाय आं बेनिफ्राय जोंनि बिथां क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिथांनि फन बिशप बसुमतारी बिथांनि फनखौ रिसिभ खालामनाय लोगो लोगो जाबाय बिथाङा जे जोंना आफादगिरिया ओरै जाबाय फुंनि 3टा बाजियाव बिथाङा बाहेरायाव ओंखारदोंमोननो बे बाहेरायाव ओंखारनायावनो सिथ्लायाव गोग्लैनानै एबाजों लोगो लोगो बिथाङा माबा जाखादों आरोखि खुनु मेडिकेलनि माबानि खुनु माबास्लाबनो हायै बे अबस्था आरो दा जियानो जा बिथांनि बे अबथिरा जिउ गोमानायाव जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि ओरैबायदि खहा बिथाङा ओरैबायदि खामानि मावलांनो थाखाय आं बिथांजों नले गले 2 बोसोरनिफ्रायनो जों दंबाय थायो बिथांनि नाजानायाव दिनै जोङो ओरै क'क्राझारनिफ्राय आप टु लखिमपुरसिम जोङो जोंनि अर्गेनाइजेसनखौ गुवाहाटी मेट्र'सिम फुवारनो हादोंमोन आरो दा जोङो लासै लासै गामियाव हाबै हाबै रायजो राजानि माने मोनसे एवारनेस लागासिनो दं रायजो राजानिफ्राय जोङो गोबां माने माबा मोनदों जे सहाय सगिता माबा मोनदों जोङो बेनिखायनो बिथांनि दिनैनि बे अकस्मात जिउ जोबनायाव बर' माहारिया बहुद गोबां माने खहा बुंस'हायै खहा जानानै थांबाय आरो जोंनि बे एक्स भलन्टियार फर्सनि जिथु माखासे बिथांनि मावबोनाय आरो माखासे मावनो गोनां आरो बिथाङा जिथु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माखासे बोसोन बे बोसोनफोरखौ लानानै माने ओरैबायदि मोनसे माहारिनि गेजेराव मोनसे जांख्रिथायनि मोनसे बारहावा लाबोनो हादोंमोन आरो जोंनि एक्स बर' भलन्टियार फर्सनि दैदेनगिरि बिथांमोननो अननाय हाजासे अननाय आरो थोजासे माने खामानिनि दिहा परामर्श होनानै बिथाङा दावगालांगासिनो दंमोन आरो थांनाय दाख्लै नभेम्बर डिसेम्बरनि गेजेराव जों बिथांनि दैदेननायाव जों दिल्लीयावबो मेम'रेन्डाम हैखांबाय आरो नैबे मार्चनि फार्स्ट उइक बा सेकेन्ड उइकआवनो जोंखौ मिनिस्टार इउनियन ल' मिनिस्टार लिंहरनाय दंखायो दा बिथांजोंबो रायज्लायहैनो गोनां दंमोन आरो बेनि उनाव जोंहा 26, 27, 28आव एनुवेल कनफारेन्स दङ उदालगुरि रौतानि जिथु आइटेनजार बे आइटेनजारनि स्कुलावनो जानो गोनांमोन दा बेफोर माखासे बाथ्रा दङ ओमफ्राय दा जों बिथांनि जिथु अलखद समाव हरखाबै जिउ जोबलांनाय बिनि थाखाय आं न'खर बे ओनसोल गासैनिसिमबो आरो बर' माहारिनिसिमबो जोंनि आफादनि जानानै एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जानानै जों गोसो गोरबोनिफ्राय दुखु फोरमायनायजों लोगोसे बिथांनि न'खरनिसिमबो गासैनोबो जों दुखु फोरमायबाय आरो दिनै आङो बिथांमोनखौबो साबायखर बावो दिनै दुलाराय बर' फरायसा आरो बनसुनिफ्राय बाव नुजाफैदों बिथांमोननिसिमबो आं जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि जानानै साबायखर बावहरो बेनिफ्राय जोंनि एक्स MP बिथां मानगोनां सानसुमा बसुमतारी बिथां साराबो फैदों बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनाय जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि मावथि बिथांमोननिसिमबो आंनि थोजासे साबायखर बावबाय अर्गानाइजेसननि अनगायै बिथाङा मा हाबा मावामोन बिथाङा आगोलहाय गोदो 1983-84नि गेजेराव बिथाङा आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टनि एबसुनि दुलाराय बर' फरायसानि प्रेसिडेन्टमोन बिनि उनाव बिथांनि नाजानायावनो गावनि बे खाथिनि माबायाव बे हाब्रुबारि ओनसोलावनो मोनसे स्कुल गायसनदों बे स्कुलनि नामानो जाबाय UN भकेसनेल हाइ स्कुल बिथाङा बेयाव गायसनदोंमोन 1984आव हाब्रुबारि बिथांनि दैदेननायावनो बे स्कुला दिनै प्रभिन्सियेलाइज जाबाय आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै बे ओनसोलनि गथ' गथायफ्रा गासिबो माने बे स्कुलावनो माने शिक्षा दान लागासिनो दं आरो दा जाय हक बिथाङा सासे गिनो रोङै सासे बिर जोहोलावमोन बिथांनि आदर्श बिथांनि निति बिथांनि मावनाय बिथाङा न' बांजों खुनु दुखु दाहा न'खरनि अभाब अभिजोगखौ नेवसिनानै बिथाङा जाथिनि थाखाय मावनो थाखाय ओंखारबोदों गोदोनिफ्रायनो ओंखारबोदों बिथाङा गोदोबो भलन्टियार फर्सआव बारसोमनायमोन बिथाङा आरो बिथाङा
दुलाराय बर' फरायसा बै समनि 1987नि जिथु उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा रबिराम ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोननि दैदेननायावनो बिथाङा सासे गोख्रों मावथिफारिया जानानै फैदोंमोन आरो दिनै बिथाङा फैयै फैयै बे बर' माहारिनि अलखदखौ नुनानै दिनै जोंखौ फोजाखांदों बर' माहारिखौ फोजाखांनो ओंखारबोदों आरो बिथांनि ओंखारबोनायाव जों दिनै 2 बोसोर जाबाय जोंनि अर्गेनाइजेसना दा जियानो जा बिथांनि बे हरखाब जिउ गोमालांनायाव जोंहा गोबां खहा जाबाय दा जियानो जा जों उफाय गैया बिथांनि न'खराव आं दासिमबो दं बिथांखौ दा जोङो नैबे दैदेनगोन ओनसोलाव बिथांखौ दैदेनखांनायनि उनाव बिथांनिखौ गोथै बारियाव लांनाय जासिगोन जा न'खरनिफ्राय बिथांखौ बिदाय होनाय जाबाय आरो बेखिनियानो बुंनांगौ।